हेल' लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। थ' लोगोफोर बेरेफुंजानि नै आङो बेरायनोथ' नङा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो फिसा खामानि दं नालाय बेखायनो फुङावनो ओंखारबाय। ओमफ्राय थांनोसै बोरायजों आंजों थांगोन आरो बेगबो लाबाय नै ओंखारखाबाय। बोराया आंखौ दोनलांगोन आरो आं सफैबाय नै लोगोफोर। आं आनैमोननाव फैदोंमोन ओमफ्राय लामायाव आं हाखु दाखु जानायलाय आथुर जानायलाय लानो हायाखिसै भिडिअखौ, बेखायनो आं लायाखिसै आरो सफैबाय नै आं आनैमोननाव। मानि थाखाय फैदों दसे उनाव मोनथिगोन लोगोफोर, नायलांबाय थाबानो जाबाय आरो भिडिअखौ। आरो जा सान्दुंखामोन फुङावनो जि सान्दुं। फैनानै दसे थानानै ओंख्रि संफाना होबाय आं आनैजों, हास्लाबाना हाखु दाखु हारसिं जायो। ओमफ्राय माइबो गायनो थांनांगौ नालाय बेखायनो संबाय आरो अमा बेदर। सामब्रामफोरखौ खामफ्रामलायनाय एवबासो मोजां नाङो, बेखायनो सामब्रामखौ मोजां एवग्रोनानैसो बेदरखौ होनोसै आरो आं अमा बेदरजों अलजों संगोन। ओमफ्राय अमा बेदरखौ दसे एवनानै लाग्रोनोसै, बिनि उनाव अलखौ होफानोसै आरो बेयो ना नै। ओमफ्राय ना बाथा बियो, ओमफ्राय बेखौबो टमेट'जों संनोसै आरो एवखांखाबाय। ओंखाम ओंख्रि संगासिनो नै अराव मोनजोबनोसै खोमसि नुबाय मोजांखौनो। मोनखांबाय नै अमा बेदराबो, अमा बेदरजों अलजों। हाय ओमफ्राय बियो गाजर, फान्थाव, ओमफ्राय आलु, ओमफ्राय मा दंमोनथाय अलकपि, लाब्रा। दालि नै माखन जाखांलायबाय। ओमफ्राय बे टमेट'जों नाजों संगासिनो नै मोननोसै। दाउ बिमा गगासिनो इयाव। नै लोगोफोर बियो मा कफि होनो आंथ' मिथिला, ओमफ्राय बेखौ जोङो कफि थख्रब होनो आरो फुख्र'दोंमोन नालाय, ओमफ्राय बारा गिदिर जायाखिसै, रोजा जादोंमोन बेखायनो फुख्र'दों आरो बेखौबो एवगोन आङो, एवनोसैयानो दा सायनानै। बिराद मोजां आरो गोदै मैद्रु जाजायो, ओमफ्राय फाजाफोरबो जाजायो। ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय, ओमफ्राय आङो जेबो खामानि गैला नालाय दुब्लियाव थांनोसै आरो जोंहा माइ गायदों दिनै, बर'धान माइ। बेथ' बोथोर गैया थेवब्लाबो गायबाय आरो दाथ' माइ गायनायनि बोथोर नङा। ओमफ्राय बे माइखौ बेबायदि बोथोरावनो गायखायो नालाय, बेखायनो जोंहाबो एसे गायनो लादों नालाय, बेखायनो गायनो फैदों आरो न'आव। ओमफ्राय दा थांनोसै। नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ जुदि नायनो इन्टारेस्टेडबा बयबो जोबजासिम नायलां। ओमफ्राय जोंहा खुनु दिन गायफेराखैमोन आरो बे बर'धान माइखौ, एबारनो फार्स्ट टाइम गायजेनगोन। माबायदि जायो मोनथिला, मानसिफ्राथ' होनदों मोजां जायो, नायनायसै गायनानै माबायदि जायो। मोजां जायोबाथ' मोजाङानो। थांनोसै दुब्लियाव।
सफैबाय नै थाबायबाय जा गुवारखा बिलोआ बिलो जावदों बे गासिबो आरो गुवारथार गोलावथार सोमलि बिफाङा नै सोमलि बिफां जा बिबार बारखादों थुला जायोना बियो खुन बे बिबारनिफ्राय मा होनो बिबारनिफ्राय फिथाइ थायगोन आरो फिथाइनिफ्राय खुन ओंखारगोन नै मेरला गोलैनानै दं होनो सहैथारनोसै थाबायै थाबायै सफैबाय आङो नै नै आमाया बावनो दङ दाबो ओमफ्राय बेखौ हालेवहोजोब्बाय आरो दाथ' जेबो गैया नालाय मैगंबो फोआखै ओमफ्राय फाथो साथोबो खुबैथ'वाखै आरो ओरैहाय रावबो बेखायनो एकदम लांदाङैनो दङ दुब्लिफ्रा ओमफ्राय जोंहाल' इयाव बर'धान माइ गायनो नागिरदों आरो सोरबा सोरबा गायाखै दाबो मेरला दङ खोथियाखौनो फुज्रांबावाखै ओमफ्राय जोंहा गायबाय आरो बेखिनियाव जोंहाल' गायदों ओमफ्राय सोरबा सोरबा दंबावोमोननो इसोर गायथ'वाखैमोन आरो आमाया खोथिया राननानै होगासिनो ओमफ्राय खामलाफोरबो दं नालाय खामलाफ्रा गायगासिनो ओमफ्राय आंहा ओंखाम ओंख्रि संनानै लेट जाबाय आरो आमाया खोथिया राननानै होजोबखाबाय गायनांसिगौल' आरो दा खोथियानो जा आगै आगै खम बिफां बायदिसो नुयो ओमफ्राय मोसौ जादोंमोन नालाय बेखायनो फिसा फिसा जाबाय आरो हायथु हायथुनो जा खस्थ' जाखादों फुनायावबो बेसे बुरजा थांगोन ओमफ्राय मा होगोन बेयाव मा होगोन नङा बेरा ओमफ्राय मोसौ फैगोन ना अबेजों फुबावदोंमोन आरो ना मा होमबालाय फैनायानो बावखायाखै नै दुब्लि बारियाव सफैबाय माइ गायनोसै आं
हादिदग्ला